इशारानी जिंदाबाद जिंदाबाद इशारानी जिंदाबाद जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद इशारानी लॉन्ग ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरोना जेब्लानाखि जोंनि बे रेसन वार्ड मेम्बारनि माने साफ्रोमबो लोगोफ्रा माने आंनो बे बेसेन गोसा भटखौ होनानै आंखौ देरहासार खालामनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय आं माने बे निउसनि गेजेरजोंनो आं बै लोगोफोरखौबो खुलुमना जासिहरो आरोना नोंथांमोननिफ्राय जोबोद गोजोननाय थाबाय जे आंखौ जाहाथे बे प्रेसिडेन्ट सिटआव नोंथांमोना आंखौ सायख'नानै जाहाथे आंखौ देरहासार खालामनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनबाय आं बिराद थेंक इउ बा धन्यबाद आं जासिहरबाय आरोना इयुनाव माबायदि खामानि मावलांनो सानगोन खामानिखौ आं हानायमानि जि मावनांगौ जेनेबा बे मोनसे पन्सायत वार्डआव मा खामानि फैयो जेनेबा बेफोरनि फारसे हानायमानि मावनो नाजागोन बा रोङैखौ आङो गेदेर गोलावनि फारसे सोलोंनानै मावनो नाजागोन आरोना रायजो राजाखौ मा खावलायनो सानगोन रायजो राजाया नोंथांखौ बेसेन गोसा रायजो राजाफोरनिसिमबो ओरैबायदि खुलुमनाय जासिहरबाय माने धन्यबाद जासिहरबाय जे नोंथांमोनहाबो आं जिबनावबो सानाखैमोन जे नोंथांमोनहा आंखौ बिराद फोथायनाय दं बा बे खामानियाव मावनो हागोन होननानै फोथायनाय लानानै जेन आंखौ भट होनानै आंखौ देरहासार खालामदों आं बेनि थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय आं हानायमानि मावनो नाजागोन आरोना थ' बेनो आंनिसिम गासिबो रोजा रोजा जासिनाय थाबाय आरो जोंनि दा बर्थमान 72 नम्बर गहपुर विधानसभा समष्टिनि सिङाव थानाय सनापुर गाव पन्चायतनि वार्ड 4 नम्बर वार्डनि जिथुनाखि मेम्बार जानानै उथ्रिसारनो हानाय मेम्बार हिसाबै दा बे बिथां इशारानि बसुमतारी नार्जारिया जे ओरैबायदि माबा खालामनानै उथ्रिनो हादों जोंबो गोजोननाय मोन्दों बावहाय आरो गासैबो रायजो राजाफ्रानो गोजोननाय मोन्दों बावहाय आंबो सापर्ट होदों रोजा रोजा सापर्ट होदों आरो मानो सापर्ट होदों होनोब्ला जिहेतुके टेहे लांनानै होनानै जोङो बे मेम्बारखौ जों उथ्रिसार होनो हानाय क्षमता जाबाय आंबो आसा खालामदों गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय माने बिथां इशारानि बसुमतारी नार्जारि आइया गासैबो खामानिखौ मावना होजोबगोन रायजो राजाफोरनि गासैबो साक्सेसफुल खामानिखौ मावना होजोबगोन आं बेखौ आसा खालामदों आं बे आसा खालामनानै धन्यबाद जासिनाय थाबाय बिथांनिसिम